खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 16 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 29 आसिन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना फोथायथि आरो थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि खस्थ'आ खामानि थिलियाव जोंखांगोन। गोदान खाबुफोरा जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो माबा मोनसे मोजां खौरांफोरा नोंथांखौ खुसि खालामगोन। रांखान्थियारि महरै थासारिया दिदोम थागोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। रमान्टिक सोमोन्दोआव गोदानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनायखौ बांहोगोन। नोंथांनि खामानियाव साननायफोरा बाख्नायजागोन। रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां थासारिफोर सोमजिगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोनथाव जागोन। नखरनि आबहावाया गोरोबथाव जागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु आरो मेलेमजों बयबो गोहोम गोग्लैगोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोनगोन, जाय इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सोरबा मोजां मोनजाग्रानि लोगोआ गोसोआव गोजोन लाबोगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना गलाय-गथाय जागोन, नाथाय बेयो मोनसे मोजां बिथायाव जोबगोन। खामानि थिलियाव खस्थ'नि फिथाय मोनगोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ, बेखायनो जिरायनाया गोनांथार। गोजाम लोगोनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि व्यक्तित्वनि जोंखांनाया दिनै बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव जाफुंसारनायनि गोदान दरजा बेखेवगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया रंजानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि बाथ्राफोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सोलोनि थाखाय गासैबो खामानिफोरा जाफुंगोन। खामानियाव दावगानायनि मिजिं दं। फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा मोन्नैबो थागोन। नखरनि आबहावायाव खुसि थागोन। फरायनायाव जाफुंसारनायनि इसारा होनाय जायो। सावस्रिया मोजां जागोन। खाफालआ नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै मोजां खाफाल आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि आयदायाव गागि सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। नोंथाङा नखर आरो जिउनि लोगोरिनिफ्राय अननाय मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरजों सम थानाया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलाब आरो फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खस्थ' आरो बावसोमनाया नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन।
रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गोजाम खामानिनि फिथाइया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। सावस्रि मोजां थागोन आरो आत्मबिश्वास बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखराव गोजोन आरो अननाय थागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन। फरायसाफोरनि थाखाय साना गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानियाव जाफुंसार जागोन। बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ जाफुंसारै सामलायगोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान मावथांखिनिफ्राय राङारि मुलाम्फा जानो हागौ। गोसोआ खुसि जागोन आरो गोसोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि नाजानाया बाख्नायजागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो साख्रियाव दावगानायनि मिजिं दं। लोगोफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। नखराव गोजोन थागोन। रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन। सावस्रिया नर्मेल जागोन आरो गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलिआव जाफुंसारनाय आरो बाख्नायनाय मोन्नैबो मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। सासे गोनां सुबुंजों लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।